मेगन थासेयावबो जुदि खाना बायदि जुदि जाना थायोब्ला आरो खुगा थासेयावबो जुदि खुगाजों नोङो बबा बायदि जुदि जाना थायोब्ला खिन्थु बियो नोंनि थाखायबो मोनसे समावहाय बिपदाव लाबोगोन बा नोंनि थाखायबो मोनसे समावहाय खैफोदाव फैगासिनो दं आरोखि। जों साननांगोन जे आमोखाया आंनि गथ'खौ बिदि बुंदों, हसा नंमारगोन ना नंमारा? आरो गावनि गथ'आ माबायदि बेखौ बिमा बिफा जानानै एसेब्लाबो मिथियो। गावनि गथ'आ बै समाव माबायदिमोन, दायो माबायदि लेभेलाव फैखो आरोखि। आरो सोरबाया सानो मा, आंनिलाय मा बेलाय, आंनि रावनिबो आंनि जेबो सोमोन्दोआनो नङा, गाज्रि जाबाबो बिनि फिसासो जागोन बा मोजां जाबाबो बिनि फिसासो जागोन, आंलाय मानो बुंनो। हेलौ, गुड मर्निं बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय जासिहरो बयनिसिमबो गिबियावनो। दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैबाय, जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय, अब्ला बुजिगोन। आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैनाय बेनो, दिनैहाय जोंनि नैबे गगामुग मिमां एरियानि आं खोथाखौनो बुंगोन। जिमानखिनि माने लाइमोन गथ'फ्रा उन्दै बैसोआवनो सोरबाया लेखा गारदों, लेखा फरायाखै, ओरैनो अकल जानाय लोंनाय सोबनाय बेरायनाय आरो न'आव फैनानै बिमा बिफाजों दुमदाखाल बेफोरबायदिसो सोलिबाय दं, नङा होमबा? बियो खिन्थु बोरैजाय जाथावो आरो माबोरैजाय बेखौहाय जोङो बोरैबा जों सोदांनो हागोन आरो बियो बोरै जाथावखो आरो बियो बोरै जानो मोनखो आरो बियो माबोरैजाय जाखो इमान उन्दै बैसोआव दिनैहाय स्कुलाव थांनानै बिसोरो गुन गियानि बा मोजां सोलोंथाइ लानोसो सममोन, बियो लानायनिसो सममोन। बेबायदि समावनो बिसोरो गावनि लेखा फरायनायखौ गारनानै बा गावनि गुन गियान सोलोंनायखौ गारनानै बिसोरो मा जाहैबाय, अबेबा दंफां सिङाव थांनानै सादा सिगारेट जौ बां ड्राग्स बेफोरबायदि जानायनि लामायावसो बिथांमोना माने थाबनो बारस'बाय थायो एबा थांबाय थायो आरोखि। मा जाहैबाय, बिथांमोना सानाव जाबाय बा सानावहाय बिदिनो लोगोफोरजों जाबाय लोंबाय बेरायबाय, मोना फैबाय न'आव दुमदाखाल, आरो अखानायै जालायबाय, अखानायैबो बिदिनो थिग बेबायदिनो बिमाजों बिफाजों सोरबाया एकदम दुमदाखाल थाखा फैसा बिनाय, सोरबाया थाखा फैसा मोनैनि, सोरबा गद्रेज सोखावनाय, सोरबा माने थोरसि लथा गारसावनाय, सोरबा बिदिनो हेन थेन बेफोरबायदिनो दाङाबाजि नांलाय खमलाय जानायखौ जों बिराद नुनो मोनदों आरोखि, बा स्वयं सोलिबाय दङ। खिन्थु बेफोरबायदि बैसोआव माने बेफोरबायदि जुदि जायोब्ला बिथांमोननि भबिसतआ मा जागोन आरो बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय बिथांमोननि जिउआ मा जागोन आरो बिथांमोनहा थांना थानायाव माबायदि लामाजों थांगोन आरो बिथांमोनहा माबोरैजाय गावखौनो गाव मोनसे मोजां परिबेक लामायाव थांगोन, नङा होमबा? बिनि सायाव आङो दायो नुनानै बा बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै बा नुनानै गोसोआव ओरैबायदि माने गिख्रंथाव मोनदों आरो ओरैबायदि माने गाबखांनाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय जाय गामियाव सासे सानै थागोन, बैफोर जुदि सासे सानैनि बेलायावनो गाबोन सासे समफोर सासे जुदि फैयै बिथांमोनजोंहायसो जुदि लोगो जानानै सासे फैयैनो जुदि दाजाबबाय थायोब्ला, बोसोराव सासे जुदि दाजाब फैबाय थायोब्ला, होमबा बिथांमोना ओरैजाय जागोन, बुरजा जागोन, नङा होमबा? बेनिखायनो बिनि बेलायाव जोङो माखासे सांग्रां जानाया बिराद गाहाम आरो जों बिनि सायाव माखासे नायबिजिरनायाबो जोंनि थाखाय बिराद मोजां होननानै आं सानो आरोखि। जाहाथे माने सोरबाया साननो हागौ, दिनैहाय आंनि गथ'आ बिदि नङा, आंनि गथ'आ जायाबो लोङाबो बा आंनि गथ'आ न'आवबो थाखायाबो, गोजान जायगायाव थानानै फरायदों, जायहा थाखा दङ बिथांमोनासो गोजानाव थानानै फोरोंबाय बा जेनेबा मोजां जायगायाव दोनथ'नानै फोरोंबाय। खिन्थु जायफ्रा थाखा गैया फैसा गैया बिथांमोनहा गामि एरियायावनो थानानै फोरोंबाय, बिथांमोनहाबो जेनेबा हायासै। बेफोरबायदि बेलायाव आंहा जेबो गैया, आंहा गथ'बो गैया, आंना गोजानावसो थाखायो होननानै बिथांमोननि नुनायखौ बा बिथांमोननि जानायखौ बा बिथांमोननि बेबायदि दुस्थ'खारि खालामनायखौ बा बिथांमोननि बेफोरबायदि आखुखौ नुनानै सोरबाया जुदि नुनानैबो जुदि नुवाखै, आं नुवाखै, बा जुदि मेगन थासेयावबो जुदि खाना बायदि जुदि जाना थायोब्ला आरो खुगा थासेयावबो जुदि खुगाजों नोङो बबा बायदि जुदि जाना थायोब्ला खिन्थु बियो नोंनि थाखायबो मोनसे समावहाय बिपदाव लाबोगोन बा नोंनि थाखायबो मोनसे समावहाय खैफोदाव फैगासिनो दं आरोखि। नों सानना नाय, आंनियासो गैया बेयावहाय, गाबोन समफोर आंखौ फैलायगोन आरो बेबायदिनि बेलायाव सोरनिबा आंनिनो सोरनिबा बिदानि फिसाला, सोरनिबा फंबायनि फिसाला, बा हयथ'बा माने आंनि बायदि सोमोन्दोनि फंबायफोर बा उन्दै आंनि जेनेबा फिसाफोरा जुदि बेयावनो गाबोन एसे जुदि समफोर एसे जुदि बेयावनो सन्देरनानै गाबोन जुदि बेफोरबायदि जुदि जायोब्ला, बिथांमोना गें सिस्टेम जुदि जायोब्ला, होमबा बैसोरखौहाय मा खालामगोन, रावबो माने होबथानोबो हानाय नङा बा दबथायनोबो हानाय नङा आरो बिथांमोनहा बै समाव जाहैगोन माने गोरा जाहैगोन आरोखि। बेनिखायनो जोङो
दायो माने गासिबो इउनिटि जानांगोन। सोरबाया जुदि सोरनिबा गथ'आ माबा मोनसे जुदि गोरोन्थि मावदोंब्ला नोंबो माने आसि थुनानै बुंनांगोन, बा जुदि नोंबो जुदि नुदोंबा मेगन खाना जायालासिनो जुदि थानानै मेगन खाना बायदि जुदि नों थायालासिनो खुगा दं हिसाबै खुगाखौ बोबा बायदि खालामालासिनो थानानै नोंबो जुदि फंसे फंनै जुदि बुङोब्ला हयथ' माने बेबो लासैनो जोबलांगोन, बा हयथ' बिथांमोनहाबो एसेबाबो सोलायलांगोन। बेनिखायनो आं खावलायनाया बे आरो जेनेबा बबेबा गामिफ्राव जों नुनो मोनो सोरनिबा फिसाखौ बुंबा सोरबाया दाय जायो, सोरनिबा गथ'नो बेखौ बुंबा माने सोरनिबा गथ'नि बिमाफोरा बुङो माने उल्थायैहाय आंनि गथ'आ बिदिखौनो नङा। नंगौ, जोंनि माखासे फ्राय गार्जेनफ्रा बुंनो नागिरो जेनेबा सोरनिबा गथ'खौ जुदि गाज्रि लाइनाव जुदि थांनायखौ सोरबा सासेया जुदि आसि थुनानै बुङोब्ला जोंनि माखासे बैफोरबायदि गथ'नि गार्जेनफ्रा बा बिमा बिफाफोरा बुंनो नागिरो आंनि गथ'आ बिदिखौनो नङा। होमबा बे जाहैबाय गथ'खौहाय माने गथ'जों लोगो जानाय बा गथ'खौ माने उत्साह होनायसो जायो। बेनिखायनो जों साननांगोन जे आमोखाया आंनि गथ'खौ बिदि बुंदों, हसा नंमारगोन ना नंमारा, आरो गावनि गथ'आ माबायदि बेखौ बिमा बिफा जानानै एसेब्लाबो मिथियो। गावनि गथ'आ बै समाव माबायदिमोन, दायो माबायदि लेभेलाव फैखो, आरो बिथांमोनहा माबायदि कन्डिशनाव दायो थायो, फैयो, जायो, लोङो, बेखौ निस्सय मिथियो। खिन्थु मा जाहैबाय जोंनि माखासे मानसिफ्रा गार्जेनफ्रा जाहैबाय आंनि गथ'खौ आं बरनाम खालामा, बा आंनि गथ'खौहाय बुंनाय माने आंखौनो आं लाजि फोनांनाय, बैफोरबायदि स्टाइलाव थानानैनो जोङो मा जाहैबाय सोरबाफ्रा माने नुदोंबाबो आं मेगन खाना, खिन्थु खुगा दंब्लाबो आं बुंनो हाया बबा, बेबायदि स्टाइलाव दं आरोखि। आरो सोरबाया सानो मा आंनिलाय मा बेलाय, आंनि रावनिबो आंनि जेबो सोमोन्दोआनो नङा, गाज्रि जाबाबो बिनि फिसासो जागोन, बा मोजां जाबाबो बिनि फिसासो जागोन, आंलाय मानो बुंनो, बेबायदि जायो आरोखि। ओंखायनो आंनि बुंनाया नैबेसो, जाय जायगायाव जोङो रायजो जादों जों बेयावनो थैजासे रायजो जागोन, थैस' थांस' जों बेयावनो रायजो जागोन। नोंसोरो साननो नाङा जे आंनि गथ'आ जे दिनैहाय बिदि नङा, बा आंनि सोरबा सासेया जे बिदि नङा, आंनि गथ'आ जे बेयाव गैया, आं मानो बुंनो, बेबायदि खिन्थु बुंनाङा। जुदि नुदों डाइरेक्ट बुंनांगोन, आरो जुदि फोरमायनांगोन, अब्लासो जोंनि माखासे बेफोरबायदियाव थांनाय माखासे परिस्थितिफ्रा लासै लासैनो सोलायलांगोन। जुदि नोंहा गथ' गैया होनना जुदि बुङोब्ला, बा जेबोखौनो जुदि नों दायथ'खौनो लायाब्ला, गामियाव नों मा जादों मा जायाखै बिनि सायाव जुदि फंसेबो जुदि बाथ्राखौनो जुदि बुङाब्ला, होमबा बेवहाय मा जागोन लासै लासैनो बांलांगोन, आरो लासै लासैनो बे गामियाव बा बे जायगायाव बांसिन माने बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनाया अट'मेटिकलि सोमजिलांगोन आरोखि। बेनिखायनो आङो बयनिसिमबो खावलायनाय, गार्जेनफोरनिसिमबो खावलायनाय, आरो गथ'फोरखौबो आं खावलायदों जाहाथे नोंसोरबो गेदेरनि बुंनायफोरखौ मानिनांगोन, आरो जाबायदि बुस्थुआ गाज्रि, जायबायदि बुस्थुखौ जायोबा गेदेरफ्रा बादा होयो, बा रायो, बा बुङो, नोंसोरो बेखौ सानना लादो बेयो बिराद गाज्रि हुदा, बा बे गाज्रिखा, बेनिखायनो जोंखौहाय गेदेरफ्रा रायदों, बेबायदिसो जों साननांगौमोन। सोरबाया जुदि बुङोब्ला गथ'फ्राबो ओरैबायदि दङ, जुदि नों बुङोब्ला गथ'फ्रा बुङो आंलाय नोंनि मा जादोंब्रा, नोंलाय आंनि सोरलै, बेफोरबायदि राव मोनसे बुङो। माने आंनिब्ला बेफोरबायदि बुंलायनाय मानसिखौहाय जेब्लाथ' बे गथ'खा नालाय एकदम होनांगौ, माने टाउन होखानांगौ आंनिब्लाथ'। बेयाव आरो जोंनि माखासे गार्जेनफ्रा बुङो आंनो दिनैसिम आंनि गथ'खौ बुफेराखै, नोंलाय सोरलै बुनो। खिन्थु गावनि गथ'आ जे मानि थाखाय बुजादों, गावनि गथ'आ जे मानि थाखाय जे बेफोरबायदि अबेबा जायगायाव ज' हमजानाय सोबा जानानै हरदों, बेखौ माने बिजिरनो सम गैया जोंनि माखासे गार्जेनफ्रा। बुंबा माने दाय जायो। माबोरैहाय होनबा आंनो दिनैसिम आंनि गथ'खौ आखाइखौनो होफेराखैनो। मानो होनो, दिनै नोंनि फंसेबो आखाइ होयिनि बेलायावनो दिनै नोंनि फिसाला बा नोंनि गथ'आ बैबायदि लेभेलाव थांबाय। बेखौ सानना ला। जुदि सोरबा बुंनायाव जुदि आंनि गथ'खौ सोरबाया जुदि आंखौ बुंदोंब्ला नों बेयाव खर' सानाङा, नों बेखौ मोजांसो मोननांगोन। मानो होनना बुंब्ला माने जायहा आंखौ बुंदों माने गाज्रि जानायनिफ्राय माने आंखौ बासायबाय, बा गथ'आ खैफोदाव थांगासिनो दंमोन, बा गाज्रि लामायाव थांगासिनो दंमोन, खिन्थु बै सासे मानसिया, जाय मानसिया बुंदों बे मानसियासो आंखौ बिराद माने गाज्रि हाखरनिफ्राय बासायबाय, बा आंनि गथ'खौ बियो गाज्रि लामानिफ्राय मोजां लामायाव लाबोबाय। बेफोरबायदिसो जोंना बुंना होनांगौ। माने मा जायो जोंना सोरबा गार्जेनफ्रा रायदोंनो, खिन्थु मानि थाखाय रायदों, आमोखायालाय माने रायनो मोननांगौ, बे आंनिसो फिसा, आं फंसेखौनो बुफेरा दिनैसिम, आं फंसेखौनो रायफेरा दिनैसिम, आमोखायालाय माने रायलाबायनांगौ जाखो। बेबायदि बुंनाय माने गथ'फोरखौ सापर्ट होनाय आरोखि। आं माने अनेक जायगायाव बेफोरबायदि जानाय जाथाय बा बेफोरबायदिखौ नुदों आरो खोनादों आरोखि। बेनिखायनो आं सानो दिनैहाय जोंनि नैबे साखाथि फाखाथियाव जायफोरबायदि गथ'फ्रा माबायदि लेभेलाव थायो, बिसोरो माबायदि जायगायाव मानो थाङो, आरो बिथांमोनहा बेफोरबायदि जायगायाव हाग्रा सिं सिं मानो थाखाय थाङो,
बेखौहाय जोंनि माखासे जायनो नुदों बिथांमोनहानो बेखौ एक्सन लानानै रायलायनांगौ बा बिथांमोनखौहाय मोजां बुजायनानै हरनांगौ आंनिब्ला दै अब्लासो जोंनि माखासे परिबेकफ्रा लासैनो अट'मेटिकनो सोलायलांगोन आरोखि ओंखायनो आङो बेखौनो खावलायनाय आरोबाव बेवहाय मा जाहैबाय जोंना मेनलि गार्जेनाबो एकदम नाम्बार वानाव मेन रेसपन्सिबोलखौ लानांगौ माने फ्राय बुस्थुआनो गार्जेननि सायावसो जायो जुदि गार्जेना जुदि अलरेडि जुदि मिथिखानानैबो मिथियालासिनो जुदि भाव खालामोब्ला खिन्थु नोङो मोनसे समावहाय बेखौ नों हमथानो हानाय नङा आरो नों बेखौ होबथानोबो हानाय नङा आरोखि बे माने जुदि लासैनो जुदि नोङो जुदि गोरलैयावनो जुदि सिख्रेबनानै दोनखायाबा बा खेबस'नानै जुदि दोनखायाब्ला जुदि फैयै फैयै जुदि रायोब्ला नों बेखौ बोनानैबो बस'नो हानाय नङा सिफायनो हानाय नङा बा नों बेखौ खेबस'नोबो हानाय नङा उनावहाय मा जाहैगोन नोङो बेनो थाङै थुङै नोंनि माने खैफोदाव गोलैगोन आरोखि ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव बानायला सोरबाफ्रा माने भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनहा एबार कमेन्ट बक्सआव आंनो लिरना हरदो जुदि अबाफोर जायगाफ्रावबो बेबायदि जादोंना जायाखै आं जेबो मिथिया खिन्थु आं जाय जायगायाव आं दायो दङ बिराद माने गाज्रि परिबेकआव दङ माने बिराद गाज्रि परिबेकआव दं खिन्थु नुनानै आं गोसोआवनो ओरैबायदि गाज्रि मोनदों माने गोसोखौनो हमथानो हायाखै बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोननि सिगाङाव जुदि नोंथांमोना माबायदि मोनो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा शेयार खालामना हो जाहाथे सोरबाफ्राबो जुदि बे भिडिअखौ मोननानै जाहाथे अबेबा गामिफ्रावबो बेफोरबायदि एक्सन जुदि लालायलायोब्ला जाहाथे बेफोरबायदि जानायनि जाथायफ्रा लासै लासैब्लाबो समाधान जालांगोन होननानै आं सानो आरोखि ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय अके आरो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय